साननैनि सिगाङाव 2 दान कमप्लिट जाबाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड हान्जाया। जों आसा खालामनायनिफ्राय गोबां साबसिन थासारियाव दङ होननानै बुंनो हायो। जों बे 2 दानावनो बिटिसिनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं, गासैबो डिस्ट्रिक्टआव जोङो बेरायनाया जाजोबदों। दानाया, दाफुंनायाबो फ्राय ब्लकखिनिया दानाय जाबाय। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मोनसे मोननै आद्रा दंबावो। आरो दा गोबां जायगायाव प्राइमारि कमिटिफोरबो दानाय जादों। स्ट्रं स्ट्रं, माने मोजां गोख्रों कमिटिफोर जों मोननो हादों। आरो जों आसा खालामो बे जुननि दानावनो गथै जोंनि जा दाफुंनाय, स्ट्राकचार बानायनाय, बियो कमप्लिट जागोन होननानै। जों थियारि खालामबायसो थादों दायो बिसायख'थिनि थाखाय। खारन जोंनि जा कमिटिफोर, बे कमिटिफ्रा कमप्लिट जाजोबनायनि उनावहाय, डिस्ट्रिक्ट, ब्लक, प्राइमारि आरो बुथ लेभेलाव गुतै जाजोबनायनि उनावहाय, जोङो बेनिफ्राय रिपर्टफोर डेफिनेटलि जों मोनगोन। बेनि सायावनो सोनारनानै जोंनि बाखि थियारिया जागोन। नंथारा, नंथारा। बेखौहाय बुंखागोन बायदिसिना बाथ्रा। जायफ्रा बुंदों बिसोरबो मिथिगौ नङा होननानै। आरो जायफ्रा सन्देह खालामनानै बुंदों, सोरबाया हयथ' हिंसा बुंनो हागौ। एपिबि हान्जाया एक्स एनडिएफबिफोरनि बिथायाव जानाय, बेवहाय बियो आरो सोरबा गुबुन हान्जानि थुनज्रायनायाव जानायनि सोंलुआनो फैनो हाया। खारन गासैबो खामानियाव राजखान्थिनि नारसिननाय नांगौ जायो। दानि मुगायाव मोनसे सिस्टेमजों गोरलैयै जिनिसफ्रा जाथावथावब्लाबो जाया, खारन बयहाबो गावबा गाव सार्थनि खोथा सानो। थिग बेबादिनो दा बिथांमोना जे जेलाव दङ, जों आसा खालामगोन, खारन जोंहा खुनु जोंनि गावनि पावारनि सार्थ गैया। बे बिटिसि हालामनि रैखाथि, जायफ्रा जेलाव दङ बिसोरो उदां अख्राङाव फैनांगौ, बेफोरनो जोंनि गुबै थांखिया। बेयावहाय जोङो गुबुन सार्थ गैयैखाय जों जेसेबां हायो, जेसेबां लेभेलालागै थांनानै बिथांमोननि उदांथिनि थाखाय जों खामानि मावनांगौ, जों मावगोन। आरो बेवहाय जों आसा खालामो, खारन जों दासिम जेसेबां मावबोदों, दिल्ली सोरखारजों आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जेसेबां खामानि जों मावदों, बिथांमोननि हेफाजाब जों मोनदों। जों थाङै थुङै नुहैयो जे जोंनि गावनि सोरखाराबो बेयाव मदद होनांगौ। बेवहाय जों सानो जों बेखिनिखौ खालामनो हागोन। चिरां जिल्ला ब्लक कमिटिखौ जों दानाय जाबाय आरो लोगोसे जों प्राइमारिखौबो दाफुंनाय जादों। बेहाय जों गोजोननाय मोन्दों। बेहाय लोब लोब मानसिफ्रा बेहाय जइन जाफैदों। आरो जोंहा सासे मोजां बाथ्रा बेनो, इउपिपिएल सासे सेन्ट्रेल कमिटिनि सासे बिथाङाबो जों दिनै बेहाय जइन जाफैदों। नुनो मोनदों रायजो राजाफ्रा जोंखौ गासैबो बहुद माने गोजोननाय मोन्दों आरो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मोजां खालामदों। आसा खालामदों इयुनावबो जोंखौ मोजाङै जोंखौ जइन जाफैनानै, जोंखौ लैहोर लैहोर फैनानै पार्टिखौ गोग्गोम खालामगोन, बेखौनो आं सानो। लोगोसे आं सानो गुबुन गुबुन पार्टिफोरनि खोथाखौ आं जेबो बुंनो साना। मानो होनबा जों पलिटिकेल खुनु सुथ्रु गैया। मानो बुङोबा खामानि मावनाय सायावसो जायो। सान्थि सुक्ति जादोंमोन, खिन्थु दा जोंनि माखासे दावहारु मानसिफ्रा सान्दुंनो गोजोननाय गैया, गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा गोजोननाय गैया। बेखौ लानानै जों बे एपिपि पार्टिखौ दानाय जादों। आसा खालामो बयबो बेखौनो एपिपि पार्टिखौ आख'लायना लागोन। आं बेखौनो रायजो राजानावबो खावलायो आरो गासिबो बिटि हालामनि मानसिफोरखौ आं बेखौनो खावलायो जे जोंनि एपिपि पार्टियाव, अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड, जोंनि गोदान हान्जा दानायाव बयबो जइन जाफैगोन होनना, जों बाहागो लागोन होननानै जों माखासे कमिटियाव जों रायलायदों। जोंनि सिडाब्लिउसि कमिटियाव रायलायदों, जेराव जों 100आव 100 देरहागोन। बेफोरबायदि माबाफोरखौ जों मा केन्डिडेट होगोन। हायाब्ला किसुमान जों नायगोन, जेरावनाखि जों 100आव 100 देरहागोन। जुदि हायोब्ला गासैबो होजोबगोन। हायाब्ला हयथ' जों एसे माखासे माबाफोरखौ जों एसे दोनथ'नाय जागोन, बेनो आरो। आदसा, दाबो जों माबा गैया। मानो बुङोब्ला समाया बहुद गोलाव दङ। एलायन्सनि खोथाखौ जों दाबो सिन्था खालामाखै। जुदिहे जोंजों, जुदि जोंनि पार्टिजों सोरबा मानसिफ्रा जुदि मोजां मोननानै जुदि बुङोब्ला हयथ' उनाव सिन्था खालामजागोन। बेखौ दा सिन्था खालामथ'नाय जायाखै आरो। Thank you. रैखा ओरैनो थैलांबाय। सोर सोरबा केसखौ दासिमबो उथायनो होननानै बुंदोंमोन, केसखौबो उथायाखिसै। बेबो मोनसे मानसिफोरा कर्टआव थाङोबा फैसाबो थाया जाबाय, सोरबा दाउ अमा फाननानै बेबादि जानांबाय। बिदि अन्याय, এই অন্যায়টো সহ্য কৰিব নোৱাৰাৰ কাৰণে। जे बे अननायखौ जोङो नायनो हायैनि थाखाय किसुमान गोरिब गुन्द्राखौ बेफोरबायदि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंनो थाखाय बे अल्टारनेटिभ पार्टिखौ जों दानाय जादों। नोंथांमोना मिथिगौ जे दा खुनु मोनसे आर्म स्ट्रागल जानायनि मोनसे जुग गैला। गथिखे बिथांमोना जिथु जोंखौ थगायबाय, जोंखौ अन्याय खालामबाय, बिनि थाखायनो जों मा सानबाय, আমি কি ভাবিছো, আমি এতিয়া पलिटिकेल संग्राम, पलिटिकेलनि मोनसे संग्राम खालामनो थाखाय बे पार्टिखौ दानानै जोङो जोंनि गांनाय उखैनाय, আমাৰ গৰীব কিমান মানুহ আছে, যিবিলাক মানে আপোনাৰ কোনো এটা সংস্থাপন পোৱা নাই, এইবিলাকৰ লোৱাটোৱে আমাৰ ফাৰ্ষ্ট প্ৰায়ৰিটি হ'ব। बेनो जोंनि गासिबो माने गिबि मोनसे जोंनि खामानि जागोन। आं आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ हयथ' बुजिखाबाय, सालायबोनाय सरकारफोरखौ नोंथाङा नुखाबाय। बेहाय बिजेपि आरो इउपिपिएल सरकार सालायदों। बिजेपिया मा सरकार सालायखो नोंथांमोनाबो नुबाय, इउपिपिएलआ मा सरकार सालायखो नोंथांमोना नुबाय। जों रावनिबो पलिटिकेल पार्टिनि सत्रु नङा, खिन्थु खामानि मावनायनि किसुमान माबाफ्रा मा होनो बेखौ खामानिफ्रा इसिबां माने गाहाय रोखोमनि खामानि, बेखौ नुनानै बयबो रायजो राजाफ्रा बयबो मुगैनाय आरो गिनाय फैदों, उनाव मा जागोन। गथिखे आं आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ बिसास खालाम। जों मोनसे सान्थि भाबै, डिसिप्लिन भाबै जों बे पार्टिखौ दैदेनलांनो सानदों। नोंथांमोना सहजग खालामबा बे पार्टिया बहुद मोजां मोनसे पार्टि जानानै थागोन बर' हारिनि थाखाय। आं गोबाव जेबो बुंला, जोंहा गोबाव उननि समाव जोंहा बहुद बुंनांगौ खोथा दङ। जों गोबां बाथ्राफोरखौ उनाव जों रायलायबावसिगोन, बुंगोन। खिन्थु खोथाया जाहैबाय बेल'नो, जोंनो सान्थिखौ जोंनो रैखा नांगौ। पारमानेन्ट सान्थिखौ जों लाबोनो थाखाय बेखौ मादों। दिनै सोरबा सोरबा मानसिफ्रा हयथ' जेबो संस्थापन मोनैनि थाखाय, संग्रामि मानसिफ्रा जेबो संस्था मोनैनि थाखाय हयथ' मोनबा मोनसे सानबावनो हागौ, जाहाथे बे जिनिसा दाजाथों। बेनिखायनो जोङो बे पार्टिखौ दानाय जादों। आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ दले बले फैनानै जगदान खालामगोन आरो जों बे पार्टिखौ सालायनो थाखाय जोंखौ सहजग होगोन। बेनो आं दिनै बे सुंद' बुंनायखौ आं बेहायनो फोजोबनाय जाबाय। धन्यबाद।